आं दायो दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव आउटपस्टनि सिङाव थानाय सालगुरि गामियावहा थांनाय हरावहा सानै इउएलबिनि सोद्रोमा होननानै क'क्राझार पुलिस बिफाना इनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। दा बिथांनि न'खरनि सोद्रोमाफोरा मा फोरमायो आरो बे बिथाङा इउएलबिनि सोद्रोमा नंगौना नङा जों आबुङै नोंथांमोननो खौरां होनो नाजागोन। बे समाव जों बिथांनि जोंसार मुसाहारिनि बिफानि खाथियाव थांनानै जों सोंनो नाजागोन। इनकाउन्टार खालामदों इउएलबिनि सोद्रोमाना बेसेबां सैथो? सैथो बेथ' जानो हाया नङा। एकदम अबिसासै माबाथारनानै गावथारनाय जाबाय आरो बिसोर। नोंथांनि गथ'आ मा खालामोमोन? आंनि गथ'आथ' आगोलाव इन्डिभिमोन, दा सिजफायाराव दंमोन बियो। दा बियो ओरैनो दंफां दंला बिजनेस मावोमोन आरो बेल'। दा बे नोंथांनि गथ'खौ न'निफ्राय लांदोंमोन ना बहा थांदोंमोन? मानसिया बे गावसोर दंफां लांदों ना मादोंमोनथाय, जोंबोथ' बाहा मोनथिनो मालाय बेलासियाव ओंखारनायखौलाय। दा बेल' आरोखि दा हनै बाहाय एक्सिडेन्ट जानानै गोलैदों होननानै बुंबाय, पुलिसासो खिन्थाबावदों आरोखि जोंनो। ओमफ्राय दाना पुलिसानो आरामसे रायज्लायजोब्बाय जोंजों। बै बिबोनां जैसार दंमोन आरो जों ज' थांदों, ओमफ्राय आंनि फंबायबो। ओमफ्राय पुलिसाबो बिसोरखौ दस्रा मानसि होननानै गोदान आफादनि दां होननानै हरदों आफ्लानि मानसिफ्रा। जों बावहायनो लायनाय जादों, 4थायावसो लायदों जों होननानै बुंबाय आरोखि। ओमफ्राय दा आथिं उथिं नायजोब्बाय जों, गासैबो एक्सिडेन्ट जोब आरो माबा बेन्डेज फानजोबनाय आं नायबा। दा मा फोरमायनो सानदों नोंथांनि गथ'आ जे इउएलबि नङामोन होननानै दा मा फोरमायनो सानदों? दाथ' नङामोन, दा सोरखारा बोरै बेबादि आथायखो आं बेखौनो दा सानख'नो हायाखै आरोखि। माने एथ' अयनाय, माने थानायाव लांबाबो बिदिनो 6-7 दिनसोजों गबोगोन होनलायनानै सेरफांगुरिनि आइसियाबो बुंबाय। थांनांगोनदां थानायाव, दा इन्टारनेल एसपिआ मा होनफैयो जोंथ' जेबो होनथ'नो हाया होननानै बुंबाय आरोखि। ओमफ्राय जोंबो बिदा फंबाय सानैजों फैग्रोबाय आरो जों। निस्सय नोंथांमोना मिथिना मोनबाय बिथांखौ माबोरैहाय इनकाउन्टार खालामनाय जादों। जोंसार मुसाहारि बिथांनि बिफा गार्जेना फोरमायबाय। बे समाव जों आरोबाव जोंसार मुसाहारि जायबा इनकाउन्टार खालामजानाय बिनि बिसिनि खाथियाव थांनो नाजादों। बिथांनि बिसिया मा फोरमायो जों मिथिनो नाजानाय। बे समाव नोंथांनि बिसिखौ माबोरैहाय लांनाय जादोंमोन आरो माबोरै जादों बे जाथाया? आंनि फिसायखौथ' न'निफ्राय लाङाखै, बियो दंफां बिजनेससो मावोमोन। बेखौ लामायावहाय गारि एक्सिडेन्ट जानाय लोगो मोननानैसो लानानै थांदोंनो। ओरैनो गारि एक्सिडेन्ट जानायावहा गोथां दंना गैयामोन? गोथाङै दंमोन। बेखौ लांनानैसो गावथारहैनाय बायदि सन्देह? लांनानैसो गावथारहैनाय बायदि सन्देह। आंनि सन्देहआवथ' बेखौ हाग्रायाव लांनानै गावथारहैदों। मैया फुङावबो जोंनि आफामोनहा थांनानै नुबोदोंनो बेखौहाय। थानायाव नायदोंमोन, नुबोदों, लखबाव नुबोदोंनो। सानैखौबो दङ, गोथाङै दङ, रायलायलायनोबो मोनदों। ओमफ्राय बेखौ आंनि मथे दिनै मोनायावसो दस्रा मानसिफोर बा सोर मानसिफोर लांदों बेखौ आं मिथिजोबा, बेखौ हाग्रायाव लांनानै गावथारहैदोंनो। नोंथांनि गोरबोआव दायो माबा गथ' सासे नुना मोनदों, बे सोरनि गथ'? आंनि गथ' बियो। सानबेसे जाखो? 15 दिनसोल' जादों। बे समाव नोंथांमोना नुना मोनबाय दा जोंसार मुसाहारि बिथाङा सासे 15 दिननि गथ' गोरलै दंमोन। दा बिथांनि बिसिया अजद दैखांनाय बायदिब्ला थांनाय हरावहा बिथांखौ पुलिस लकआपआव दङमोन, नुदोंमोन। नाथाय बेखौ मायाबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै नंखाय इनकाउन्टार खालामदों होननानै दाबि खालामदों। आरोबाव जों गामिनि सासे सोद्रोमानियाव जों मिथिनो नाजागोन बिथाङा माबोरै जानो मोनदों बे गथ'नि। आच्चा, आं खुलुमनाय जासिहरगोन। बिथाङा जाहैबाय जोंनि गामिनिनोखा, न' उसुंसेनिनोखा। बिथाङा माने जौ लोङो, बिजनेस फिसा फिसौ मावनानै जायो। सिगाङाव आगुआव एनडिबिनिफ्राय सोलायनानै दा पाब्लिक महरै मावनानै जायोमोन। लोगो दोगो जों जौ लोंनो थांलायनायाव लोङै जायै फैनायाव लामायाव एक्सिडेन्ट जानानै गोलैदोंमोन। गोलैनानै साखाथिनि मानसिया थानायाव खबर हरनाय लोगो लोगो थानानि मानसिया लायदोंमोन। लायखांनानै गावसिनाव गद गुदि सोंनानै जौ फेखांनानै राखांनाय समाव खबर लाहरनानै गामिनि न'नि मानसिया थांदोंमोन। खुब मोजाङै लोगो हमलायदोंमोन, खोथा बाथ्रा सावरायदोंमन, दोनै गोनायनि खोथा हरदोंमोन। खिन्थु दिनै फुङाव जों मा खोनानो मोनखो, सानैबो सुबुङा माने जिउ गोमाबाय। हाग्रायाव लांनानै डेड बडि खालामहैबाय बिसोरखौ। होमबा आसरित मोनबाय जों। दा बिथांखौ इउएलबिनि सोद्रोमा होनना फोरमायनाय जादों, बेसेबां सैथो बे बाथ्राया?
इउएलबिनि मानसि होननानै बुंनाया बेखौ 100% गोरोन्थि बियो जानो हाया मालाबाबो बियो न'आव थानानै मावनानै जाग्रा मानसि जोङो सोरांबानो लोगो मोनो सोरबाया बेखौ फाव फान्दायब्लाबो जों मिनिगोनसो बियो नंखाय खोथाजों जाथिखौ जाख्रेबनो लांनाय लामायावसो थांगासिनो दं दा बेफोरखौ जोङो हुसियार जानो हानायानो जोंनि जाथिनिबो खोब देरगाथाव खामानि जाहाथे उन समाव बेबायदि जालांबाय थाबावा जों बेखौ आसा थियो मानसियाथ' गोबां मावनानै जाग्रा गोरिब दुखियासोखामोन खिन्थु बिथांखौ बिदि खालामनायखौ जों जोबोद दुखुनांथाव मोनदों आरो उनावबो बेबायदि जालांबाय थानो नाङा जोंनि जाथिया नाख्रेबजानो नाङा बेखौ आं बुंहरनाय जाहैबाय फोरमायनाय बायदिब्ला न'खरनि फोरमायनाय बायदिब्ला बिथां सानै इनकाउन्टार खालामजानाय जोंसार मोसाहारि बिथाङा निर्दोषमोन इउएलबिआवहा गैयामोन बिथाङा सासे दंफां बेफार खालामोमोन दा सोरखारा बेखौ षड़यन्त्र खालामनानै इनकाउन्टार खालामनाय जादों होनना बुंदोंमोन आरो बिथांमोननि न'खरा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा मैया दाखालिनिफ्रायनो पुलिसनि आखायावहा दंमोन गोथाङैनि आखायाव दंमोन नाथाय दिनैनि हरावहा बेखौ फेक इनकाउन्टार खालामदों होननानै अजद दैखांदों नाथाय बेसेबां सैथो बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिना मोनसिगोन हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।